भेरगाव महकुमानि बानजायनायाव गाजा गोमजायै खुंफुंदों खुंगा 18थि रंजालि बैसागु फोरबो। बे फोरबोनि फालिथाया दिनै जोबथा सान। थामहिनबा रंजालि बैसागु फोरबोनि लोब्बाय दिनै गुबुन गुबुन हारि हारिसानि हारिमु गोजोन हानजा सुनाय जायो। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गासै साननैनि हाबाफारिजों गाब गोनाङै खुंफुंदों खुंगा 18थि रंजालि बैसागु फोरबो। दिनै जोबथा साननि हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। गोबां सुबुंफोरनि बाहागो लानाय हारिमु गोजोन हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै बिथां दावबायसा बर'आ बैसागु फोरबो फालिनायनि सायाव माखासे गोनां बाथ्राखौ बुंथियो। भेरगाव महकुमानि 18थि रंजालि बैसागुआ दिनै नैथि सान आरो बे नैथि साननि गिबि हाबाफारि। भेरगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारिसाफोरनि जि हारिमु हान्जा बे हान्जाखौ लानानै जों हान्जा सुरदों आरो भेरगाव ओनसोलनि गासै फरायसालिनि जा फरायसुलिफोरखौ लानानै लोगोसे बे ओनसोलनि सिनियर सिटिजेन्स बिथांमोनखौ लानानै जों हान्जा सुरदों आरो बेनि मेसेजआ बेनो जे जों भेरगाव ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारि दङब्लाबो जों खौसेयै दङ आरो अनलायनायनि गेजेरजों जोङो बे ओनसोलखौ जौगाहोगोन आरो जोंनि भेरगाव महकुमाखौ जोङो गोबां जौगाहोनांगौ बिथिं दङ जोंहा बेखायनो जोङो बे ओनसोलनि बयबो खौसे जानानै जोङो खामानि मावनो थाखाय जोङो थियारि आरो जों बेखौनो दिनै बे हारिमु हान्जा सुरनायनि गेजेरजों फोरमायनाय जादों। बियो मानसिफोरनि गोसोनि खोथा। दिनै गोबाङानो हयथ' गावनि हारिनि खोथा सानालासिनो गावनि सार्थखौनो हारिनि सार्थ होननानै माखासेया फेसबुकफोराव ससियेल मिडियाफोराव बुंलाबायो। दा बेफोरो जोबोद गाज्रि आरो बियो जोंनि समाजाव गोहोम गोग्लैनायनि थासारि फैयो आरो बेखायनो आं समाजनि साफ्रोमबो गोरों गोरा फरायसुलिखौ खावलायगोन सोरबा सासेया गावनि सार्थखौ पुरन खालामनो थाखाय जातीयताबादनि खोथा बुंनो हागौ बेफोरखौ जों जाहाथे खोमासुवा। मानो होनना बुङोब्ला जातीयबादनि खामानि मावग्रा मानसिया मालाबाबो दस्राखौ सोंखारिया। बे गावनि खामानिखौ गावनो मावलांबाय थायो। दा जोंनि गेजेराव गावनि समयसा गावनि सार्थखौ सुफुंनो थाखायनो जातिखौ लानानै ब्लेकमेलिं खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा गुबुन गुबुन हारिनि गेजेराव बे जादों आरो बे जुदि जाबाय थायोब्ला जोंनि समाजा गोरोन्थि लामाजों आगान सुरगोन। दा बेखायनो बेफोरबायदि सासे सानै सुबुङा जाथिनि नंखाय बाथ्रा बुंनानै बा जातिखौ ब्लेकमेलिं खालामनानै गावनि सार्थखौ पुरन खालामनो नागिरनायखौ जों जाहाथे साफ्रोमबो सांग्रां थायो आं बेखौ खावलायो। जेरै गोजोन हारिमु हान्जा सुरनायनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय गुबुन हारि माहारिनि गेजेराव खौसेथि फैगोन होननानै नोंथाङा सानो? निस्सय फैगोन आरो दङबो जोंनि गेजेराव गुबुन गुबुन हारिमु बा रावारि बा धोरोमारि सुबुंनि गेजेराव जोंनि बे भेरगाव ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिया दङ आरो बियो बाहाल थाबाय थाथों आरो बेखायनो जोङो बोसोरफ्रोमबो जोङो खनसे ज'है जोंनि खौसेथिखौ जोङो दिन्थियो जोंनि अनलायनायखौ जोङो दिन्थियो बेनिखायनो जोङो बे भेरगाव महकुमायारि रंजालि बैसागोखौ फालिनाय जायो। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।